जिसुआ बुंदों आंनो गोथांनि सिथावा जोंखौ खनगोन जिसुआ बुंदों आंनो गोथांनि सिथा आंनि फैनाय हागानाय नङा मोजाय गोसोफोरखौ थैनाय नङा जिसुआ बुंदों आंनो गोथांनि सिथा आंनि फैनाय हागानाय नङा मोजाय गोसोफोरखौ थैनाय नङा Jisu-anya bertani lama, kita nomada segala sebaya. Jisu-anya bertani lama, kita nomada segala sebaya. Ini kaya yang Jisu ke, datang ke boy Jisu ke. Ini kaya yang Jisu ke, datang ke boy Jisu ke. Tangin Jisunia, puja boy Jisunia. Tangin Jisunia, puja boy Jisunia. Sigang-sigang hanja-hanja Kristen nomor seperti di kawan wong sauni. Sigang hanja-hanja Kristen nomor dosa berbunyi habaya untuk kayakani. Sigang hanja-hanja Kristen nomor dosa berbunyi habaya untuk kayakani. Songgelia Undulang cana ini. Songgelia Undulang cana ini. Negaya pada berbunyi haga mangaya. Negaya pada berbunyi haga mangaya. Sigang hanja-hanja Kristen nomor dosa berbunyi habaya untuk kayakani. Sigang hanja-hanja Kristen nomor dosa berbunyi habaya untuk kayakani. Berbunyi abad raman berjemaah. Berbunyi abad raman berjemaah. Mudah kau siai negeri abad jauh cenaya. Mudah kau siai negeri abad jauh cenaya. Sigang hanja-hanja Kristen nomor dosa berbunyi habaya untuk kayakani. Sigang hanja-hanja Kristen nomor dosa berbunyi habaya untuk kayakani. Awgai-awgai जोहोलाव जों आरोबाव बेखौ मोसावनि आवगायबो ओइ जोहोलाव आवगायबो ओइ सिखोला आवगायबो ओइ जोहोलाव आवगायबो ओइ सिखोला फोरबोनि फोथाराव हाबा मावनि जों फोरबोनि फोथाराव हाबा मावनि आवगायबो ओइ जोहोलाव आवगायबो ओइ सिखोला फोरबोनि फोथाराव हाबा मावनि जों फोरबोनि फोथाराव हाबा मावनि जिरायना थानायनि नङा समा उन्दुना थानायनि बोथोर गैया जिरायना थानायनि नङा समा उन्दुना थानायनि बोथोर गैया मावनांगौ
हाबायाबो जोबनो थाङा लोगो मावनांगौ हाबायाबो जोबनो थाङा आवगायबो ओइ जोहोलाव आवगायबो ओइ सिखोला फोरबुनि फोथाराव हाबा मावनि जों फोरबुनि फोथाराव हाबा मावनि हाबा मावनि होननानै बयबो गसंनो बाबुमोन नागिरबाय जों गसंजों लास्टजों आर'ज मेथाइ रोजाबबाय Yeah.
फालिनाय मेथाइ खननाय मोसानाय गासैयावबो प्रभु आफा नोङो जागायनायनिफ्राय जोबजासिम प्रभु नों मोजांथार दैदेननायखाय आफा नोंखौ हाजासे हामबायदों प्रभु दाना आफा बे समाव आफा जोंनि बे मेथाइ खननाय मोसानाय दामनाय बे गासैखौबो आफा जोङो दोनथ'सिगोन आफा नोङो बे जानो गोनां गासै आफा बाखि प्रग्रामफ्राव आफा नों आरोबाव लोगोसे थानानै प्रभु नों सहाय खालामदो नोङो दैदेनबावदो आफा हामबाय नों प्रभु जिसु आफा जों साफ्रोमनिबो गोसो मोदोम जिबन आरो बाखि सम नोंनि गोथार आखायाव होनानै जिसुनि नामाव बिबाय आमेन। आं गिबियाव जोंनि बासायगिरि आफा इसोरखौ हामबाय होनो दिनैनि बे मोजां समखौ इसोरा जोंनो होनायनि थाखाय जोङो समा जोंखौ नेबाय थाया बेनिखायनो जोङो गासैबो प्रग्रामावहाय गोख्रैनो थाब जोङो आवगायलांदिनि जोङो दा समा जोंखौ नेबाय थाया बेनिखायनो दा जोङो बाइबेल मोनसे सारि फरायनानै आं आर'ज खालामनि गितफोरनि 105 नाम्बार 1 सारिनिफ्राय आं 4 सारिसिम फरायगोन आं फोरबोनि नामाव फरायनि फोरबोखौ बाख्नायनानै बेनो आर'ज खालामदो मानसिफोरनि गेजेराव बिनि हाबाखौ खोथादो बिनि मुङै मोन्थाइ खनदो बिनि मुङै दामनानै रोजाबदो बिनि आसरित हाबाफोरखौ सावरायदो बिनि गोथार मुङै गावखौ समायहोदो फोरबोखौ नागिरग्राफोरनि गोसोआ रंजाथों फोरबोखौ आरो बिनि जरखौ संदो नागारा जासे बिनि मोखांखौ नागिरदो जोङो बयजों आर'ज खालामनि जोंनि गोजौसिन सोरगोआव थानाय गोथां बोलोग्रासिन इसोर जिउ आफा दानो नोंखौ हाजासे हामबाय होनो नाय आफा नोंनि अननाया जोंनि सायाव दङखाय दिनै आफा जोङो थांनाय 20 तारिख मोनाबिलिनिफ्राय लानानै दिनैनि बे 24 तारिख फुंबिलि समसिम नोङो जोंखौ गासैबो समाव गासैबो प्रग्रामाव मोजाङैनो दैदेननानै लांबाय आफा बेनिखायनो नोंखौ हाजासे हामबाय होनो नाय आफा जोङो गोबां जोंहा बाखि प्रग्राम दंबावो बे गासैबो प्रग्रामाव आफा नोङो जोंखौ दैदेनबावदो आरो गासैबो समावनो आफा नोङो जोंजों लोगोसे थाबावदो हामबाय होनोसै आफा बे गुसुं आर'जखौ नोंनि आखायाव गथायनानै नों जोंनि सासेल' बासायगिरि जिसु ख्रीष्टनाव बिबाय आमेन। जों दा मिथिनायखौबो आरो इसोरनि गाहाम राव डाइरेक्ट जोंनि डाइरेक्टर सारा खेबसेनो होमबा जों गोनां मेथाइयाव थांदिनि बेनि उनावहाय गाहाम बाथ्रा इसोरनि गाहाम बाथ्रायाव जों थांगोन गोनां मेथाइखौ लाबोयो जोङो सासे फैनानै रोजाबफैदो Udaya hingga sang
dasar jata जोहोलाव नों सिखोला नों सारखौहाय आं खावलायबाय खेबसेनो मिथिहोनाय आरो जोंनि रावखौबो जोङो सारा लाबोसिगोन बे समखौहाय सारनो हगारना होनाय जाबाय Good morning to everyone. Kami dunda. Acha. Today last day no hamba. Jangan malah थांनो मोनगोन. गाबोन. आच्छा आङो इसोरनि बाथ्रा बुंनायनि सिगाङावहाय गोलाव खालामनो सानाखै आंनि मिथिहोनायखौहाय आं बेयावनो दोनथ'बाय हामबायसै दानिया जों इसोरनि बाथ्रानि फारसे जोङो थांनि आच्छा जोङो आरज खालामनि बे बाथ्राखौ बुंनायनि सिगाङाव दे आरज खालामनि दे बेखौ मिथिसै गोजौ सोरगोआव थानाय बोलोगोरा अनसुला गोथां इसोर प्रभु नों बिफाखौ हाजासे धन्यबाद होदों प्रभु नोंनि गेदेरनि अननायनि गेजेरजों नैबे प्रभु आफा फुंबिलि समावहाय आरोबाव नोंनि खाथियाव जों फैनानै नोंनि राव नोंनि बाथ्रा सोलोंनो बेबायदि मोजां खाबुखौ मोनदों बिनि थाखाय नोंखौ हाजासे धन्यबाद होदों आरो बे समावहाय जों नोंनि राव नोंनि बाथ्रा जों सोलोंसिगोन नोंनि होजानाय मोनसे टीमनि सायावहाय बा डिभिजनेल गाइडनिफ्राय जों होजाखानाय आयदानि सायाव जों सोलोंगोन आफा नोङो जोंजों लोगोसे थाफादो नोंनि रावखौ नोंनि बिसाफोरनि थाखायहाय नोङो बुंदो आफा आंनि जिबनखौ नोंनो होदों नों आंजों लोगोसे थाफा आरो सफैनो हानाय बयजोंबो आफा नों लोगोआवनो थानानै सहाय खालामदो जिसु नामै बियो आमेन जोङो फार्स्टनिफ्राय एसे जोङो नायफिननि जोङो सेथि लेसनावहाय जों मा सोलोङामोन बे डिभिजनेल गाइडनिफ्राय टीम डिभिजननिफ्राय मा सोलोङामोन जोंलाय एसे बुंहर दे दा आलासिफोर फैगोन जोंना सेन्ट्रेलनिफ्राय फैगोन गुबुननिफ्राय फैगोन बेनिखायनो बेखौ सोङोब्ला जों मिथिनो हायो बा खोन्थानो हानाय बादि जों एसे रिपिट खालामनि दे फार्स्टआव जों मा सोलोङामोन फार्स्ट जागायजेननाय लेसना मा सोलोङामोन जोंलाय गोसोआव गैला ना गोसोआव लादो दे खारनाया जागायनाय दा रेस बिगिन्स नङा होमबा रेस बिगिन खारनाया जागायनाय बिनि सायाव जोङो सोलोंदोंमोन आरो नैथि लेसनावहाय जों सोलोंदोंमोन इसोरा लामायाव दैदेनो God leads the way इसोरा लामायाव दैदेनो नैथि लेसनाव दे गोसोआव लादो नैथि लेसनावहाय मा सोलोंदोंमोन इसोरा लामायाव दैदेनो ओमफ्राय थामथि लेसनाव मा सोलोंदोंमोन
गासैबो जानो हाथावनि बेरेखा against all odds नङा होमबा गासैबो जानो हाथावनि बेरेखा बे थामथि लेसनावहाय बेखौ सोलोंदोंमोन ओमफ्राय ब्रैथि सेसनाव मा सोलोंदोंमोन लेसनावहाय सोरबा गोसोआव दङ गावस्रा लिरनानै लाया होनदां लिरनानै लाया नङाबा बावो नङा होमबा ओंखायनो लिरनानै ला ब्रैथि लेसनावहाय जों सोलोंदोंमोन गियानजों खारनाय रेस विथ विजडम जोङो गियानजों खारनाय बिनि सायावहाय जोङो सोलोंदोंमोन ओमफ्राय बाथि लेसनाव जों सोलोंदोंमोन मा सोलोङामोन बे सानजौफुआवहाय रानिं मेच नङा होमबा लोगोफोरजों खारनाय बेनि सायावहाय जों सोलोंदोंमोन आं मैयानिफ्राय एसे रिपिट खालामनो सानदों दिनै गासैबो हादरावहाय आंखाल जादोंमोन नङा होमबा बेसेबां बोसोर जायामोन 7 बोसोर आंखाल जादोंमोन नङा होमबा गासैबो हादरा आंखाल जाजोबदों नङा होमबा ओमफ्राय गोबां मिस्र देशनि मानसिफ्रा माइ बायनो थाखायहाय सोरनियाव फैदोंमोन सोरनियाव फैयामोन फारौ राजानियाव फैदोंमोन नङा होमबा फारौ राजानियाव फैदोंमोन फारौ राजाया दिनै मुङावल' राजाखाय सोरनावथ' नुखो बियो थां नोंसोरो जसेफनाव थांदो जसेफआ जेरै बिथोन होयो बेबादिनो मावदो गोबां मानसिफ्रा फैदों आंखाल जाबाय गासैबो हादराव आंखाल जादों आरो बे आंखाला सानसे साननैनि थायाखै बोसोरसेल' थायाखै बोसोरनैल' थायाखै 7 years 7 बोसोर मा जादों आंखाल जादों माबायदि आंखाल जागोन बेलाय जों साननानै नायोब्ला गोजोनि गोसोफोरजों जों जुदि सानहरोब्ला ओरैबायदि आंखाल जादों बाहाय रसा नांदों बेबायदि जादों ओमफ्राय दानिया जोङो नैबे 6th लेसनाव जों सोलोंगोन 10थि लेसनावहाय दिनै फुंबिलि समाव जों सोलोंगोन ए रेस अफ ग्रेस मा होननाय जायो बर'आवलाय अननायजों बा दयाजों खारनाय होननानै जों ट्रेन्सलेट खालामनो हायो ना दयाजों मोनसे खारनाय ए रेस अफ ग्रेस दयाजों खारनाय जों बिनि सायावहाय जोङो सोलोंगोन ओमफ्राय बेखौ बाइबेल सिरि हिसाबै नायब्ला मोननो हागोन जागायजेननायनि 42, 43, 44, 45 अयदासिम जेब्लानाखि फरायगोन 42 निफ्राय 45 चेप्टारसिम जेब्लानाखि जों फरायगोन अब्ला जों बेखौहाय मोननो हागोन हेलौ उन्दुलांबाय नामा उन्दुवाखै दा आदसा जोङो दयाजों खारनाय दाना जों एसे नायनि गोबां देशआवहाय गासिबो देशआवहाय मा जाखो आंखाल जाबाय जसेफनि गारबोनाय जे बिदा फंबायनि हादर कानान हादरावहायबो ओरैबायदि आंखाल जाबाय माखौ जानानै थागोन माखौ दिनै जानानै थांनानै थागोन गोबां सिन्था जाबाय सानबाय आरो जसेफनि बिफायाबो सिन्था जाबाय एथ'ग्राब आंखालनि गेजेरावहाय जों बोरै थांना थाबावनो बोरै फोथांबावनो न'खरखौलाय गोबां सिन्था जाबाय दे ओमफ्राय दानिया मा खालामबाय जसेफहा साबेसे बिदा फंबाय दंमोनलाय हा जसेफखौ लाफानानै 12 जन दे 11 जन बिदा फंबाय आरो इनक्लुडिं जसेफखौ लाफायोब्ला 12 जन दे बिदाफोरखौ जसेफनि बिफाया फिसालाफोरखौ बुंबाय खोन्थाबाय ओइ फिसाफोर बै जे मिस्र देश बे मिस्र देशआव गोबां मानसिफ्रा माइ माइरं बायनानै लायनो थांबाय बेवहाय गोबां मानसिफ्रा माइ थाखा फैसाजों माइ माइरं बायनानै लायनो थांगासिनो दङ नोंसोरबो बे देशआव थांनानैहाय बे आंखालावहाय जानो थाखायहाय नोंसोरबो बायनानै लायदो थोनहरबाय दानिया बिफानि बोसोनखौ मानिनानैहाय बिसोरो थांबाय कानान हादरनिफ्राय मिस्र देशसिम बिसोर थांबाय थांनानैहाय राजाखौ खुलुमहैबाय आरो राजाया मोनसे बिथोन होबाय जसेफनियाव थांदों जसेफआ जा थोनो नोंसोरो बेखौनो मावदों दानिया थांबाय जसेफआ सिनायदोंना सिनायाखै आफ्टर 13 yearsनि उनावहायसो बिसोरो नुनो मोनबाय जसेफआ बिदाफोरखौहाय सोरबा हयथ' बोराय गोमाबायमोन होनदां बिदाफ्रा नङा होमबा
बिदा देरसिनाथ' बोरायबायमोन खोमा होनदां हयथ' फंबायाबो एसे देरसिनबायमोन जानो हागौ बेन्जामिनाबो बेबायदि समावहायबो 13 yearsनि बेकनि उनावहायसो बियो बिदाफोरखौ लोगो मोनबाय ओमफ्राय नुबाय नुनानै बिखा खालामनाय मोनबाय बिखा खालामबाय 13 बोसोरनि उनावसो गावनि जे बिदाफोर गावनि असे बिदाफोरखौ बिसोरो लोगो मोनबाय बिदाफोरखौ लोगो मोनबाय आरो बियो दुखुजोंहाय हारसिङैहाय गाबखोमादों गाबखोमादों हारसिङै दुखुजों गाबखोमादों गावनि असे बिदा फंबायफोरखौ लोगो मोननानैहाय बियो मानसिफोरनि सिगाङाव गाबाखै खिन्थु मोनसे खना जायगायाव थानानै बे गाबबाय मानो गाबखो दे सोर बुंसाय मानो गाबामोन जसेफआ बिदाफोरखौ लोगो मोननायखाय नुनायखाय गोसोआव खामखांबाय गाबखांबाय आंनि असे बिदा फंबायफोर नङा होमबा इसिबां गोबावनि उनावहाय लोगो मोननाय गाबखोमाबाय दानिया गावसिनि बिदाफोरनि सिगाङावथ' गाबनो हायाखिसै मा खालामबाय दानिया बिसोरो मानो फैदोंमोन मानो फैयामोन बिदाफ्रालाय एसे रेसपन्स दे एसे मानो फैयामोन हा माइ बायनो फैना फैयाखै माइरं बायनो फैदों नङा होमबा ओमफ्राय दानि जसेफआ थोनबाय गावनि जे मावग्रा लोगोफोर साखरफोर थोनबाय बिसोरनो जे नांगौ बेखौहाय सुनानै हरदो दानिया मा खालामदों एसे थांबावनि दे मा खालाम गासैबो जेसेबां नांगौ बेखौ हरबाय दानिया हरनायनि गेजेरावहायबो जसे मा खालामनो मिथिगौ बिसोरनि गोसोआ माबायदि बेखौ नायनो आनजादनि थाखाय मा खालामबाय जे माइनि बदलै जे फैसा होनाय बे फैसा होनायखौहाय थयलायाव सोफाबाय बिदाफोरनि थयलायाव सोफाबाय ओमफ्राय बेजों लोगोसे मा खालामदों फंबाय दुइसिननि बेन्जामिननि मोनसे थयलायावहाय रुफानि खुरै ना बुंदों ना रुपानि खुरैखौहाय बेयाव सोफानानै हरबाय दाना बेखौ लानानैहाय बिदाय लानानै थांबाय दाना जसेफआ सोरखौ मा थोनहरामोन बिनि जे गार्डफोर मा खालामबाय बेखौ थोनहरबाय जे रुपानि खुरै बे खुरैया बिसिनि बस्थायाव बा बरायाव थांबाय खोन्थाबाय दाना गार्डफ्रा गरायजों थांनानैहाय बिसोरनि जे थयला बे थयलाखौ बिसोर चेक खालामहैबाय सोरनि बस्थायाव दङ बरायाव दङ बेखौ नायबाय दाना नायनानै सोरनि बस्थायाव मोनखो दे सोरनि बरायाव मोनखो रुपानि खुरैयालाय हा जसेफनि नङा ना सोरनि खुरैयाव मोनखो सोरनि थयलायाव मोनखो सरि बेन्जामिननि थयलायावहाय बे खुरैखौ मोनबाय होमबा दानिया बिसोरनि जे बिदाफोर गिबाय राजानि खुरैया बेयाव मारै थाफैखो मानो बेयाव थानो मोनखो सोर लाबोखो गिनाय मोनबाय राजाया दानिया माबायदि साजा होसिगोन जोंखौलाय गिनाय मोनबाय गिनायजों थोर थोर मावबाय गिबाय जिहेतु राजानि माबा मोनसे दाय मावोथ' राजाया साजा होथारगोन नंगौना नङा दे नंगौ दाय मावोब्ला साजा मोनगोन नाथाय जसेफआ आं गोलाव फोलावनो सानाखै 45 चेप्टारसिम जुदि फरायनांगौब्ला गोलाव बे मोनसे स्ट'रि बियो दे ओंखायनो आं बारस'नानै बुंनो नागिरबाय दाना बे जोबथारनाय समावहाय दिनै मा खालामदों गावनि बिदाफोरनि सिगाङावहाय बे मा खालामबाय गावनि बिदानि सिगाङावहाय गावखौ सिनायथि होनानै लाबाय नोंसोर जायखौहाय फानहरदों बे फानहरनाय जसेफआ आंनो बिदाफ्रा जेबो बुंनो रोङाखिसै बिदाफोरखौहाय बियो निमाहा होदों ना होमबा बेखौ साजा होआखिसै बिसोरनि दाय मावनायखौ साजा होआखिसै खिन्थु बियो निमाहा होबाय अननायजों गोबाबाय एसे गोबावनि उनाव लोगो मोननाय खुदुमलायबाय गोबाख्रबलायबाय बेसेबां मोदै रुखु रुखु बिसोर गाबबाय जसेफआ फाल्था लानो हागौमोन ना होमबा जसेफआ फाल्था लानो हागौमोन आंखौ बै समावहाय गावनि आंगोनि फंबायखौनो फानहरदों बे आंखालनि समाव आं हरा होनना बुंनो हागौमोन आरो बिसोर निमाहाबो होनाय नङामोन नाथाय जसेफआ बेबायदि गोसोनि मानसि नङामोन बियो अनदों बिदाफोरखौ अनदों आरो दयाखौ होदों आरो बियो गावखौहाय सासे
गावसिनि जे बिदाफोरजों सासे फंबाय बेखौहाय बे गावनि सिनायथि होनानै लादों अनजाग्राफोर जसेफआ गाज्रि गोसोनिमोनब्ला बे गावनि बिदाफोरखौहाय बे फालथा लाग्रो हागौमोन जिहेतु बिसोरो जसेफखौ फानहरदों जिहेतु बिसोरो जसेफनि गेदेर मोनसे बिपदावहाय बिसोरो खोख्लैदोंमोन नाथाय जसेफआ बेखौ फालथा लायाखै आरो बुंदों नोंसोरनि आंखालखौ सुफुंनो थाखायहाय इसोरा आंखौ बे जायगायाव थिनहरग्रोबाय बेनिखायनो बे आंखालखौ सुफुंनो थाखाय इसोरा आंखौ एडभान्सनो बे जायगायाव थिनहरदों नोंसोरनि थाखाय बुंदों अनजाग्राफोर इसोरा दिनै जोंखौ अननो थाखाय फोरोङो जसेफआ अननायजों गावनि जिउखौ दावबायलांदों गोबां गावनि जे गोरोन्थि हाबा मावग्रा गावनि बिदाफोरखौबो बिसोर फोथाय खेबसेयाव खालामालासिनो गावनि अननायखौहाय दिनैहाय गावनि बिदाफोरनो आंखालनि समावहाय बियो जाहोदों आरो गावनि बिदाफोरखौ बिमा बिफाफोरखौ मेसर देशआवहाय बियो लाबोदों बे खाना हादराव दोनालासिनो गावनि बिदाफोरखौहाय बिमा बिफाखौहाय दिनै मेसर देशआवहाय बियो लाबोदों अनजावनावहाय जों नोंनि बिसाफोर जानायखाय जोंनियाव अननाय गोसोआ थानांगौ अननायनि मोनसे गुना जोंनियाव थानांगौ आफा दिनै जसेफनि जिबनाव जानाय जाथायफोरखौ नों फोरमायदों जसेफनि बिदाफ्रा प्रभु आफा बेखौ मोनसे गोजान देशआव फानहरदोंमोन गावनि आंगोनि फंबायखौनो बेखौ फानहरनाय जादोंमोन आफा इसोर जसेफआ दिनै गावनि बिदाफोरनि सायाव नाथाय बेखौ फालथा लायाखै रेभेन्स खालामाखै प्रभु आफा दिनै गावनि बिदाफोरखौ निमाहा होदों आरो जोबनाय समावहाय आंखालनि समाव खैफोदनि समावहाय बिथाङा गावनि बिदाफोरखौ सहाय खालामदों जोंनि जिबनावहायबो नोंनि बाथ्राया गोदान रदायाव जेरै बुंदों प्रभु आफा नोंसोर गावनि बिसारफोरखौ गावखौ बादि अन जोंनियाव जोंनि सायाव दाय मावग्रा गोरोन्थि खालामग्रा दिनै एटेक खालामनो नाजाग्रा जोंनि बिसारफोरखौबो जोङो जेन अननो हायो आफा इसोर प्रभु आफा हेफाजाब होनो हायो बेबायदि बोर आरो आशीर्बादखौ जोंनि जिबनावहाय नोङो दोनदो हामबाय होनो आफा बे रावनि थाखायहाय बेयाव नुजाफैनो हानायनि फिसाजो फिसालाफोरनि जिउखौ नों होबाय आरो दिनै उन्दै उन्दै गथ'फोर गासैबो समफोरखौहाय नोङो होबाय आरो सोलोंनांगौ गासैबो समफोरखौहाय नोङो होबाय बे गासै प्रार्थनाखौ नों बिफानि गोथार आखायाव गथायनानै जिस नामै बिबाय आमेन हामबायसै सारखौ हामबाय होनो जोंनावहाय मोजांथारै इसोरनि राव खस्थ'जोंब्लाबो खोन्थानायनि थाखाय जोंनो फोरोंनायनि थाखाय इसोरा बांसिन सारनि सायावहाय थानानै गिदिरथार आशीर्बाद खालामथों दानो जोंहा जेबो गैला जों जोबथा आर'ज लानानै जोङो फोजोबदिनि आं बे जोबथा आर'ज खालामनो थाखाय जोंनि प्रेसिडेन्ट सारखौहाय आर'ज खालामनो थाखाय खावलायहरनाय जाबाय आर'ज खालामनि बयबो मेगन बिखेबदे हामबाय होनदों आफा नोंखौ बे समाव नोंनि बोर जोंनि जिबनाव गासैनावबो होबाय आफा जोङो दानो क्लासाव थांसिगोन नोङो जों बयजोंबो लोगोसे थादो जिसुनि मुङै आमेन